मानाव गेदेर एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथांनि राव दिनै एक्स एनडिएफबि आदामोना हाग्रामा महिलारि सारा बिटिसिनि सिफ जाखांनायनि उनाव फारि फारि गबोगासिनो दं। बे खामानिखौ प्रमद बर' बिथाङाबो मावनो हायोमोन, नाथाय बिथाङा सौख'नो गोसो गैया। बै समाव फोरमायखादों डक्टर रन्जन दैमारि सारनि आंगो बिनानाव अनजलि दैमारि मेमानो फोरमायखादों। लरेन्स इस्लारि बिथां सारखौबो लेंहरदों, प्रमद बर' सारखौबो लेंहरदों, दिपेन बर' बिथां सारखौबो सावरायनो लेंहरदोंमोन, थाङाखै होननानै। बै समाव बिथांमोननि खुगानिफ्राय सोरखौबा बख'नांगौ, माबा पेकेज फैनांगौ, दिपेन बर' सारनि खुगानिफ्रायानो जा सोरनिबा खुगानिफ्राय प्रमद बर' सारमोन बादि सारमोननि खुगानिफ्रायानो जा मोनसेबो खोथा गफेराखैमोन। ओरै एकर्डनि दफाफ्रा जानांगौ होननानै बिथांमोना मावनोबो नाजायाखैमोन बै समाव। नाथाय दिनै हाग्रामा महिलारि सारा बिटिसिनि सिफ जानाय लोगो लोगो बिथांमोना थुगासिनो थुदों माबा मोनसे प्रेसार खालामनाय बादि खालामदों। टारगेटआ हाग्रामा महिलारि सारखौसो, गुबुनखौ नङा, आसाम सरकारखौ नङा, गभ अफ इन्डियाखौ नङा। हाग्रामा महिलारि सारखौ बोरै हाखराव खोख्लैनो हागोन, बिथांनि सासनाव बोरै बेले बेजे लाबोनो हागोन, बिथांनि सासननि समाव हाउ केन आइ ब्रिं दा डिसपुट बिटुइन, जेनेबा ओरैनि गेजेराव आरो बुजिनानै लादो बेखौ। बे बुस्थुखौसो दिपेन बर' बिथाङा सानबाय थायो आरो बियो इउपिपिएल दोलोनि बिथाङा पावार स्टारिं जानानै खामानि मावो। दिनै बेयो रोखा जादों। रायजोफ्राथ' बे खोथाखौ आन्डारस्टेन्डिं बुजिनायाव दं। दा बेखायनो आं बुंनांगौ खोथाया बेल', सारमोना थांनाय 5 बोसोराव गावबा गावनि सासनावबो बेखिनि खामानिखौ मावनो हायोमोन। केपासिटि टु डु वार्क, बे बुस्थुखौ इउ केन ब्रिं डिउरिं इउर रेइन, नोंथांनि सासन खुंनाय समाव नोंथाङा लाबोनो हायोमोन। नाथाय इउ डोन्ट हेभ एनि विश टु डु सामथिं लाइक डेट। दा बे खोथाखौ रायजो राजाफ्रा सिन्था खालामखाबाय। जेसेबांखि नाजाया मानो सार पावार स्टारिं जानानै, स्पेसियेलि आं सोरखौ बुंनो नागिरदों, মই কাক ক'ব বিচাৰিছোঁ दिपेन बर' ডাঙৰীয়া, যিমানে চেষ্টা কৰক কিয় নোৱাৰিব। আগন্তুক যিটো এছেম্বলি ইলেকশ্যন, বিধানসভা নিৰ্বাচন, এই নিৰ্বাচনত আপুনি ইউপিপিএল দলৰ পাৱাৰ ষ্টাৰিং হৈ যিমানে চেষ্টা কৰক কিয় কোনো নোৱাৰিব ইউপিপিএল দলক পাৱাৰত তথা কোনো সমষ্টিৰ পৰা জিকাব নোৱাৰিব। ইয়াত মানি আশা কৰি কোনো লাভ নাই। बे खोथा हानाय नङा सार, नोंथाङा जेसेबांखि नाजाया मानो। কিয়নো ৰাইজ সকলে জানিবলৈ পাইছে যে प्रमद बर' ডাঙৰীয়া আৰু এবছুৰ প্ৰেচিডেণ্ট दिपेन बर' ডাঙৰীয়া, এই দুইজন পাৱাৰ ষ্টাৰিংটো এজন হ'ল দুজনেও ইউপিপিএল দলৰ পাৱাৰ ষ্টাৰিং। এই দুজন নেতায়ে, দুজন ব্যক্তিয়ে 5 বছर निजर सासन खालत, निजर सानैनिबो मोनसेयानो बियो सासना 5 बोसोरा। प्रमद बर' मा मोनसे फैसानि मोननै बिखुं, एथा फैसार दुइटा बेक साइड, माने एखे दुइटा बेक साइड हय एथा फैसा खुस्रा गथा फैसा हयथ' ओइथ'ये दिपेन बर' आरो प्रमद बर'। दा बिथांमोना मा खामानि मावदों बेखौ रायजो राजाफ्रा मिथिगौ। आननन नंला। তেখেত সকলৰ নিজৰ শাসন কালত কি ধৰণত ৰাইজ সকলে কষ্ট পাইছে এইটো কেতিয়াও পাহৰি নাযায় ৰাইজ সকলে। আৰু মেইন কথাটো হ'ল তেখেত সকলৰ নিজৰ শাসন কালত ৰঞ্জন দৈমাৰী মুকলি হ'ব লাগে, এই কথাটো কেতিয়াও কোৱা নাই, উল্লেখ কৰা নাই, কোনো আমি মিটিং দাউটিঙত শুনিবলৈ পোৱা নাই। दिपेन बर' ডাঙৰীয়াৰ মুখৰপৰাও হওক, प्रमद बर' ডাঙৰীয়াৰ মুখৰপৰাও হওক, আমি কোনো দিন শুনা নাই। আর যিমান আছে এনআইএ কেস লাগা আমার এনডিএফবি ভাই বন্ধুসকল,
তেখেতসকলক কিছুমান চেষ্টা কৰি নিয়ম নীতি দ্বাৰা জেলৰ পৰা ওলাবলাগে ইয়াত কোনো আলোচনা বিলোচনা দীপেন বৰ' ডাঙৰীয়া আৰু প্ৰমোদ বৰ' ডাঙৰীয়া কাকো লগত কথা পাতা নাই, আলোচনা বিলোচনা কৰা নাই। এইটো স্পষ্ট আমি বুজিবলৈ পাইছোঁ, ৰাইজসকলে বুজিবলৈ পাইছে। बेखौ बिथांमोना थगायनो हाया। नाथाय दिनै बिथांमोना हाग्रामा महिलारी सारखौ नोजोर होनानै बे खोथाखौ बार बार ससियेल मिडियानि गेजेरजों थ्रेटेनिं होबाय थायो। ओइ खोथाखौ जानि बुजि फेलाय दीपेन बर' डाङरिया बिटिसिर चिफ अन्मानिय हाग्रामा महिलारी सारक टार्गेट करि फेलाय बार बार ससियेल मिडियार सन्मुखत थ्रेटेनिं দি থাকে, প্ৰেছাৰ দি থাকে। এই কথাটো ৰাইজসকলে কেতিয়াও গ্ৰহণ নকৰিব আৰু আপোনাৰ কথাত বিশ্বাস কৰি পেলাই কেতিয়াও ৰাইজসকলে যাবলৈ বিচৰা নাই। এই কথাটো আপুনি মনত ৰাখিবা। নোৱাৰিব, যিমানে চেষ্টা কৰক, কৰি থাকক আপুনি, কিন্তু ইউপিপিএল দলত এজনেও কেণ্ডিডেট, বিধানসভা কেণ্ডিডেট জিকিব নোৱাৰিব আৰু আপুনি জিকাব নোৱাৰিব। খাটাं কথা। दा बेखायनो रायजो राजाफ्रा बिनि सायाव मा सानो कमेन्ट हरबानो जाबाय। बेखौ लानानैनो दीपेन बर' बिथाङा मा खोथा बुंफ्लादों मिडियायाव बेखौ आं नेक्स्ट दा बेलासियाव नङाबा मोनायाव आं भिडिअ लाबोफिनगोन। रायजोफ्रा नायनो थाखाय रेडि जानानै थाबानो जाबाय। रायजोखौ आपनालोके साबलै हाजो হই থাকো। মই আনি আছো একদম দীপেন बर' ডাঙৰীয়া তামাম ভিডিঅ जेनिथ पॉइंट ऑफ द हिस्ट्री होननानै बुंनांगोन आरो बेखौ। ओइ खोथाखौ खौलै मानि थेनेखवा खवा जाय मानि। दा बेखौ नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय। स' थेंक इउसै। मा सानो फोरमायहर कमेन्ट्सनि गेजेरजों। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।